खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सा पुलिसा सानै सिखावजों लोगोसे गंसे पिस्तल आरो माखासे रां हमनो हादों हमजानाय सानै सिखावनि मुङा फारियै बिजित बर' आरो समर सिं बसुमतारी मख'नो गोनांदि थांनाय 4 आगस्टआव बासबारि टी इस्टेटनि बागान बाजार SBI CSP नि मावथि नाजिर हुसेना CSP मावख'निफ्राय सानजौफु 1 रिंगासोआव सानै साथामसो सुबुंफोरा पिस्तल दिन्थिनानै 2 लाख 5 रांसो लुथिनानै लांदों होननानै खाथिनि पुलिस थानायाव FIR होदोंमोन। बे केसनि सायावनो बिथा खालामनानै बासबारि आइसिनि दैदेननायाव थांलाय फैलाय खालामग्रा गासैबो लामाफोरखौ होथेनानै गोख्रों नोजोर लाखिदोंमोन। बेयावनो सिखावफोर आरो पुलिसफोरजों मोगा-मोगिबो जादोंमोन आरो बिजित बर'खौ हमनो हादोंमोन। नाथाय गुबुन सानै सिखावा बाइक गारनानै हाग्रा गुदु फारसे खारलांदोंमोन। हाग्रायाव पुलिसफोरा हरसे नागिरदोंमोनब्लाबो सानै सिखावफोरखौ हमनो हायाखैमोन होननानै बाक्सा पुलिसा फोरमायथिबावदों। उनाव SP, ASP, सिमलानि CI, सिमलानि OC, गोबरधनानि OC, बासबारिनि IC आरो CRPFनि हान्जाया हरसे फुंसे नागिरनायनि उनावसो SBI CSP निफ्राय रां लुथिनायनि गुबै दायनिगिरि समर सिं बसुमतारीखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। गुबै दायनिगिरि समर सिं बसुमतारीनाव सोंनाय फिननाय लानानैनो दोनखुमानानै दोननाय 46,100 रां, गंसे 7.65 mm पिस्तल, गर्द गोथां गुलि, देगार आरो गंनै बाइकखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बाक्सा पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे रां खावनाय जाथायजों सोमोन्दो गोनां माखासे दायनिगिरिफोरखौबो सिनायनो हानाय जाबाय आरो थाबैनो हमगोन होननानैबो फोरमायथिदों। आसाम आयेन आफादनि रां बावजायाव दुंहाव थासारि बेरेखा हान्जानि सानै MLA खौ एक्सपेल खालामनायबो जादों। रां बावजा जथुम्मायाव MLA फोरा दावराव दावसि खालामनायखौ रागा जादों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा, जायनि थाखाय बिथाङा उग्रपन्थीनिख्रुइबो गाज्रिसिन आखु होननानै सोंखारिदोंमोन। मख'नो गोनांदि रां बावजा जथुम्मायाव MLA फोरा आब्रुथि गैयालासे सावरायलायबाय थादोंमोन। बेयावनो रागा जानानै बिस्वजित दैमारि बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफोरजों सायख'जानाय MLA फोरनि सभाब चरित्र बेबहार एबा आखुआनो जुदि बेबायदिब्ला अब्ला उग्रपन्थीनिफ्राय मा आसा खालामनो हागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंमोन दि MLA फोरानो आयेन आफादनि सिङाव आब्रुथि गैयै आखु दिन्थियोब्ला अब्ला उग्रपन्थीनिफ्राय गाज्रिसिन होननानै बुंथिदोंमोन बिथाङा। जाय रावखौ लानानै आयेन आफादाव आरो बांसिनै खुद्रिखांदोंमोन बेरेखा हान्जानि MLA फोरा आरो बिस्वजित दैमारि बिथांखौ गावनि बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिननो थाखायबो खावलायदोंमोन। बिस्वजित दैमारि बिथाङा गाव बुंनाय रावखौ सिगाङाव बोखारनानै लाफिनाखैमोन, नाथाय उनाव बोखारनानै लाफिनदों। बेबायदि दावराव दावसि जानायनि थाखायनो रां बावजा जथुम्माखौ खेबसे 30 मिनिट आरो खेबसे 15 मिनिट गासै खेबनै दोनथ'नो गोनां जादोंमोन आरो सानै बेरेखा हान्जानि MLA खौबो आसाम आयेन आफादनिफ्राय एक्सपेल खालामदोंमोन। एक्सपेल खालामजानाय MLA फोरा फारियै जाकिर हुसेन सिकदार आरो कमलेश दे पुरकायस्थ। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय इसिङारि सोलो खालामदों नामा? बे सोंथिखौ खालामदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला BTC इडुकेसन डाइरेक्टरेट अफिसनिफ्राय बिटिआरनि डिस्ट्रिक्ट इन्सपेक्टर अफ स्कुलफोरनिसिम मोनसे नटिस दैथायहरदों। जाय नटिसआव बर' बिजों फरायसालिफोरखौ एमालगेमेसन, मार्जार आरो शिफ्टिं एबा फरायसालिफोरखौ सरजाबनो आरो फरायसालिफोरखौ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम बोथ्रोदनो थाखाय बिथोन हरदों। आरो बे खामानिया सिं जोबोद गोख्रैथिजों जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। जायखौ लानानै बिथांमोनहा सोंथि खालामदों दि बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो थाखाय इसिङारि सोलो खालामदों नामा होननानै। उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा फोरमायथिबावदों दि जायनाखि बर' बिजों फरायसालिफोरखौ एमालगेमेसन, मार्जार आरो शिफ्टिं खालामनो नाङा होननानै गोलाव समनिफ्रायनो सोमावसारबोदोंमोन। नाथाय दा बिटिआरआव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौसिन फरायसालिफोरसिम सरजाबफानाय आरो शिफ्टिं खालामनायनि खामानिया गोख्रैयैसो जागासिनो दङ होननानै फोरमायथिदों। बेबायदि खालामनानै बर' बिजोंनि फरायसाफोरनि इयुनखौ खोमसि फारसे लांनायनि पलिसिसो खालामगासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों बिथांमोना। बिथांमोना फोरमायथिबावदों दि पलिटिकेल डिमान्ड जेरै बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट आरो फोरोंगिरिफोरखौ थिसननाय बेफोरबायदि खामानिया डाइरेक्टर लेभेलाव जागासिनो दङ। नाथाय सिं गुबैयै एबा प्रेक्टिकेलि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरजाबनाय आरो गुबुन जायगायाव लांनाय खामानियासो जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों। आसाम सरकारा माखासे पलिसि लाबोदों जेरै 2017 प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट, राइट टु एडुकेसन एक्ट,
टिचार स्टुडेन्ट रेशियो रेडियास किल'मिटार जेरै 1.5 किल'मिटारनि सिङाव गंनै गुदि फरायसालि थानो हाया। नाथाय बर' बिजोंनि थाखाय बेफोर पलिसिया गनायजाथाव नङा आरो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल आयेन जानांगौ होननानै दाबि खालामदों। जेरै गुबुन बिजोङाव गोबां एनरलमेन्ट जायो नाथाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर'फोराल' फरायो, जायनि थाखाय स्पेसियेल रेशियो पलिसि लाबोनांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन बिथांमोनहा। नाथाय बिटिसि इडुकेसन डाइरेक्टरेट आरो डिस्ट्रिक्ट इन्सपेक्टर अफ स्कुलफोरा गोबां फोरोंगिरिफोरनिफ्राय जबरदस्ति एनअसि लानानै बर' बिजोंफोरनि फरायसालिफोरखौ सरजाबफानाय आरो बोथ्रोदनायनि खामानिखौसो मावगासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों। बेखायनो बे गुरुत्व गोनां सोलोंथाइ बिथिङाव प्रमद बर' बिथाङा जाहाथे गोसो होयो आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानि मावो बेनि सायाव खावलायहरदों बिथांमोनहा। रन्जन दैमारिखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि जायनाखि रन्जन दैमारिया सासे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो गोजोननि थाखाय रन्जन दैमारिखौ उदां जाजानायखौनो लुबैयो, नाथाय माखासे आयेन थायो जाय आयेनखौ नेवसिनो हाया। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारिखौ जेसे हायो एसेबां रेहाय होनानै उदां खालामनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायगासिनो दङ। माखासे केसफोरखौ एनआइए निफ्राय आसाम सोरखारनिसिम दैथायहरफिननो थाखायबो बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाया जागासिनो दङ, जाहाथे आसाम सोरखारा गावनि फारसेनिफ्राय माखासे केसफोरखौ गोरलैयै खालामनानै होनो हायो। बेनि अनगायैबो सा 270 बारग' एनडिभिफोरनि केसखौ बोखारनानै गावगाबागाव जिल्लानिसिम दैथायहरनाय जाबाय आरो थाबैनो बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोरनो मिथिहोनाय जागोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे बारग' एनडिभिफोरखौ लानानै सिङाव खामानिया गोख्रैयैनो जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं बाहेरायाव माखासे सुबुंफोरा होख्रावगासिनो दङ, बिसोरजों जेबो सोमोन्दो गैया, खालि खामानियाल' जानांगौ होननानैबो बुंथिनायजों लोगोसे समाजाव माखासे सुबुंफोर दङ जाय माब्लाबाबो कनस्ट्राक्टिभ नङा नाथाय जेब्लाबो डिस्ट्राक्टिभ एबा मोजांनि थाखाय खामानि मावग्रा नङा आरो जेबो खामानि गैया होननानैबो बुंथिबावो बिथां प्रमद बर'आ। रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि थाखाय बारग' एनडिभि सोद्रोमाफोरनि दाबि खालामनाया सानफा एफा गोख्रोंसिन जागासिनो दङ। जेब्लानिफ्राय रन्जन दैमारिखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय स्रोदै बख'नानै हारसिङै स्पेसियेल जेलाव जोबथेनानै दोनदों अब्लानिफ्रायनो बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोराबो फ्राय सानफ्रामबो सोमावसारदों। थिग बेबायदिनो मैयाबो गहपुर आरो चिरां जिल्ला बारग' एनडिभि सोद्रोमाफोराबो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाया 1.25 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमबो बिटिआर गोरोबथायाव थानाय दफा बायदियै बारग' एनडिभिफोरनि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा खालि बारग' एनडिभिफोरनि खामानिया जागासिनो दङ, थाबैनो मावफुंजागोन, सावरायलायगासिनो दङ बायदि बायदिल' बुङो, नाथाय मावथारनानै दिन्थिनो हाया। बेनिखायनो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि फारसे फोथायनो गोब्राब जादों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बारग' एनडिभिनि जिउ खुंनायनि थाखाय होनाय राहाखौबो बांसिन केडारफोरानो मोननो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोनहा जिउ खुंनायाव गोब्राब जादों होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे सोरखारा थाबैनो बेफोर खामानिखौ मावफुंनानै होआब्ला बारग' एनडिभिनि केडारफोरखौ सामलायनानै दोननाया गोब्राब जागोन होननानैबो फोरमायथिदों। आरो फैगौ 15 आगस्टनि सिगांनो रन्जन दैमारि, जि बिदाय आरो माखासे केडारफोरखौ उदां खालामनानै होआब्ला सोरखारनि हेंथायै गोख्रों सोमावसारगोन आरो जुदि सोमावसारनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बियो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनि दाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बारग' एनडिभिनि सोद्रोमाफ्रा दाबि खालामबावदों दि गोरोबथायाव थानाय बायदियै बिश्वनाथ, सनितपुर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ सोसननो थाखाय माखासे सोद्रोमानि मोनसे कमिसन दानाय जादोंमोन, नाथाय कमिसननि सोद्रोमाफोरा बे खामानिखौ मावनो आखायाव लायालासे एमएलए बायदि जानायनि खामानियावसो बांसिन गोसो होदों होननानैबो खुद्रिखांदों एक्स एनडिएफनि सोद्रोमाफोरा। भारतनि हौवासा हकी टीमा अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। 47 बोसोरनि उनाव भारतनि हकी हानजाया अलिम्पिकआव मेडेल देरहासारनो हानानै जारिमिन सोरजिनो हाबाय। थांनाय 1980 मायथाइनि मस्को अलिम्पिक्सआव भारतनि हकी हानजाया सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन आरो बेनि उनावनो अलिम्पिकआव हकीयाव भारतआ मेडेल देरहासारनो हायाखैमोन। नाथाय देग्लाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि हौवासा हकी हानजाया जार्मानिखौ 5-4 ग'राव फेजेननानै ब्रन्जनि मेडेलखौ देरहासारनो हाबाय।
खमलायग्रा रवि कुमार दहिया बिथाङाबो सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय 52 केजि केटेगरि फ्री स्टाइल खमलायनायाव रवि कुमार दहिया बिथाङा रासियानि जाबर उगुएभनि हेंथायै सनानि मेडेलनि थाखाय गेलेदोंमोन नाथाय खेबनैयै वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय रासियानि जाबर उगुएभनि आखायाव रवि कुमार दहिया बिथाङा 4-7 पइन्टआव जेननो गोनां जादों खमलायग्रा रवि कुमार दहिया बिथाङा भारतनि थाखाय सिलभार मेडेल देरहासारनो हानानै गासै भारत नाङैनो गोग्गानायखौ लाबोदों मख'नो गोनांदि फ्री स्टाइल खमलायनायाव सुशील कुमारनि उनाव दा रवि कुमार दहिया बिथाङा अलिम्पिकआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय नैथि खमलायग्रा जाबाय दासान्दि चाइनाया मोन 34 सनानि मेडेल मोन 24 सिलभार मेडेल आरो मोन 16 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि फारियाव दङ इउनाइटेड स्टेट्सआ मोन 29 सनानि मेडेल मोन 35 सिलभार मेडेल आरो मोन 27 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि फारियाव दङ जापान हादरा मोन 22 सनानि मेडेल मोन 10 सिलभार मेडेल आरो मोन 14 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि फारियाव दङ अस्ट्रेलियाया मोन 17 सनानि मेडेल मोन 5 सिलभार मेडेल आरो मोन 19 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि फारियाव दङ इन्डियाया मोन 2 सिलभार मेडेल आरो मोन 3 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै 65थि फारियाव दङ टकिअ अलिम्पिक्सआव फ्री स्टाइल खमलायनायाव देरहासारनो हानाय रवि कुमार दहियानो हारियाना सरकारा 4 कौटि रां होनो थाखाय फोसावबाय खमलायग्रा रवि कुमार दहिया बिथाङा टकिअ अलिम्पिक्सआव सिलभार मेडेल देरहासारनो हानायनि उनावनो हारियानानि चीफ मिनिस्टार मनोहर लाल खट्टर बिथाङा रवि कुमार दहिया बिथांनो कंग्रेचुलेशन्स बावहरनायजों लोगोसे 4 कौटि रां रवि कुमार दहिया बिथां लुबैनाय बायदि मोनसे हा जायखौ 50% रेहाय मोननो हागोन आरो क्लास 1 नि साख्रि होनो थाखाय फोसावबाय लोगोसे रवि कुमार दहियानि नाहरी गामियाव रेसलिं इनडोर स्टेडियाम लुनानै होनो थाखायबो फोसावबाय आसामनि लाभलिना बरग'हाय बिथांनोबो आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा DSPनिख्रुइ जौसिन पस्ट होनो नाजागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावदों दि हिमा दासनो DSPनि साख्रि होनायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे खालामदों खायसेया हिमा दासनो DSPनि साख्रि होनायखौ मोजां मोनाखैमोन अब्लाबो बेफोरखौ बिथाङा जेबो खोनासङा बिथांनाव गोहो दंब्ला हिमा दास आरो लाभलिना बरग'हाय बिथांमोननो DCनिसो बिबान होबावगौमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा अलिम्पिकआव मेडेल देरहासारनो हानाय मीराबाई चानु PV सिन्धु बिथांमोननोबो रायजो सरकारा गिदिर साख्रि होनो थाखाय फोसावदों थिग बेबायदिनो लाभलिना बरग'हाय बिथांनोबो DSPनि देरसिन साख्रि होनो नाजागोन मानोना बिथांमोनहा गावसोरनि बेसेन गोसा समखौ रायजो आरो भारतखौ मुंदांखा खालामनो थाखायनो बाहायदों बेनिखायनो जाहाथे बिथांमोननि इयुना जेबो जेंना नुजाथिया बेनिखायनो बिथांमोननो साख्रि होनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों बेनि अनगायैबो सिम्बाय'टिक फुडनि CEO मनोज कुमार बसुमतारी बिथाङाबो 5 बोसोरनि थाखाय बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांनो बेसेन नाङालासे अमा बेदर दैथायहरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों